मानगोनां गाइस गरमा अयथासार बिराद गरम मोनदां नोंसोरलाय खोन्थाहर स' दिनैनि भिडिअ'आव नैबे खोथाखौ सावरायगोन खुब इम्परटेन्ट नोंथांमोना जोबजासिम नांथाबनानै थाबानो जाबाय भिडिअ'आव जे सासे एमएलएआ हाग्रामा महिलारि अर्थात बिपिएफ दोलोखौ ओरैबायदि मोनसे खोथा बुंदों जे बिपिएफ दोलोआ जेबो हाबा मावनो रोङा खालि फैसा देख'नानै जाख्ल'नो रोंगौ बे खोथाखौ बुंदों सोर बुङा आरो बेनि एन्सारा मा बेखौ बे भिडिअ'नि गेजेरजों आङो बुंनो थांगासिनो दं स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां दं स' बाथ्राया जाबाय मा सासे एमएलए जलेन दैमारि सारा बुंदों बिपिएफ दोलो एबा हाग्रामा महिलारि बिथाङा सिगां समाव इनफ्रास्ट्राक्चार जेबो मावाखै जेबो खामानि मावाखै खालि रां बख'नानै जाख्ल'नोल' रोंगौ होननानै बुंदों बिपिएफ दोलोखौ नाथाय बिथां सारा नुदोंना नुवाखै ना मेगना खाना जे इनफ्रास्ट्राक्चारनि खेथ्रआव आं बुंसै गोबां जौगानाय फर एन एग्जाम्पल बिथाङा मालाबा क'क्राझारनि बिबि इन्जिनियारिं बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फैबाय जानांगौ बियो सोर लुहोनाय सोरनि दिनाव जानाय बियो सोरनि सासन कालाव जानाय आरो बेजों लोगोसे मेरला एग्जाम्पल दं इनफ्रास्ट्राक्चार लामा दालां ब्रिज आरो आं इनस्टिटिउटखौनो लाबावबाय CIT बियो सोरनि दिनाव जाया दा बे सारा जाय लामाजों थांगासिनो दङ आरो UPPL दोलोनि जायफोर नेताफोर दङ बिथांमोना एपइन्टमेन्टखौ टेटनि एपइन्टमेन्टखौ जेबादि कालचारेल कमप्लेक्सआव रानो बेखौ सोर लुहोआ सोरनि आमोलाव जायामोन सोरनि सासन कालाव जायामोन दा बिथाङा तेखेते निजर समस्थित किबा इनफ्रास्ट्राक्चार काम करि আছে ঠিক আছে दे बिथाङा गावनि समस्थियाव इनफ्रास्ट्राक्चारनि माखासे लामा बानायदों जलेन दैमारि सारा थिगैनो दं बानाय गाव बानायबानो जे गुबुननिया नंखाय जानांगौ गाव मावबानो जे गुबुननि मावनाया नङा 17 बोसोर सासन कालाव जेबो मावाखै बेथ' जाथावना नङा रायजो राजाफ्रानो मेगनजों देग नुगासिनो दं आरो नुदोंबो हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआव बिपिएफ दोलोआ दिनै 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रानो स्वयं साखि उइटनेस दं दा बिथाङासो गाव मावनाय लेखा गुबुननिखौ नुवासै बेसो जोंनि थाखाय आसरित मोनथावथाव बाथ्रा गाव मावनायाव रावबो अबजेक्सन गैया हायोबा नोंथाङा साबसिन हामसिन खामानि मावनानै देखाय रायजो राजाफोरखौ एट्राकसन खालाम नाथाय दिनैथ' जों नुनो मोनगासिनो दं सरखार गैयै फैसा थाखा गैयै दा बर्थमानाव बिपिएफ दोलोआ बे अबस्थायाव दंथ'यो अब्लाबो बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रानो लोब एम्फौफोरबादि मोनायाव फहराव मोनायाव लाइट सावनानै दोननायाव एम्फौ बारसोमफैनाय बायदि लोब फैगासिनो बेफोर मानि सिम्पटम जेब्ला बिटिसि जन्म जानायनि सिगां हाग्रामा महिलारि बिथां सारा बिटिसिखौ खुंनायनि सिगां मा दंमोन जोंनाव दा जिर'निफ्राय जागायनानै बिटिसिखौ मडेल बिटिसि दिनैनि बे थासारि समसिम आयेन बानायनो हानाय जोंहा निजित्त 6 सिडुलनि प्रभिजननि आन्डारावहाय जोंहा निजि खामानि मावनो हानाय एक्सट्रायै माखासे राइट्स एन्ड प्रिभिलेजेसखौ इन्जय खालामनो हानाय केपासिटिफोरखौ लानानै फैदों चिफ डिप्युटि चिफखौ केबिनेट मिनिस्टार अफ आसामनि रेंक EMफोरखौ मिनिस्टार अफ आसामनि रेंक बेफोरबायदि माखासे पावारखौ बिथाङा लानानै फैदों जिर'निफ्राय जागायनानै मडेल जायनि थाखाय आसामनिफ्राय बिथाङा सासे दैदेनगिरि महरै एवार्ड मोनलायदों बेनि एन्सारखौथ' आं होनो गोनां गैया नाथाय इसेबां बुंनायाव बा मिडियायावबो इसेबां दामना होनायाव बेखौ बुंनांगौ जानानै फैयो खारन जे नंथारै बाथ्रा बेखौ रायजोफ्रा बोरै ग्रहण खालामनो बेनि एन्सारखौ निस्सय रायजो राजाफ्रानो होगोन बेखौ आं आसा खालामबाय बेजों लोगोसे UPPL दोलोनि सासे नेता हिसाबै प्लास MLA हिसाबै जलेन दैमारि सारनाव आङो मोनसे प्रश्न जे बिटिसिआव निजित्त भाबै रिक्रुटमेन्ट होनानै साख्रि सोनो हानाय क्षमता दंमोन दा बर्थमानाव बियो बहा दं बे क्षमताया थांनाय समाव माखासे रिक्रुटमेन्ट ओंखारबाय थादों एडभार्टाइजमेन्ट नटिस ओंखारबाय थादों नाथाय बेनि एग्जामाबो जादों कन्डाक्ट जादों नाथाय रिजाल्टआ दासिमबो गैया बै क्षमताया
থার্ড গ্রেড ফ'ৰ্থ গ্ৰেড और চাকৰি দিয়াৰ যিটো ক্ষমতা আছিল আগত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰত শাসন কালত কিন্তু এতিয়া এই ক্ষমতা ক'ত আছিল জলেন दैमारी ছাৰ ইয়াত এনসাৰটো আপুনি সিধাকে দি দিয়ক जों इउथ्सफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो जुदि साख्रिखौ नायखरि 2000-3000 जन बिटिसिनि लाइमोनफ्रा मोनलांबाय थायोब्ला 5 बोसोराव बेसेबां जन साख्रि मोनगौमोन बे क्षमताखौबो खोमानानै लाबाय ओजों आसाम गभर्नमेन्टआ बेजोंनो प्लास खालामनानै मालाय सोगासिनो दं बे दा रायजो राजाफ्रा मा बुङो बिनि सायाव कमेन्ट्सखौ हरदो आं नेनानै थागोन स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ